खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि फुंदा सरगियारि नोंथांमोनखौ आंनि बे फुंदा सरगियारि इउटिउबाव नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय जासिहरनाय जाबाय गोजोन बेलासिनि सम जोंहा बयबो मिथिखायो जोंनिनो आंगो अपसारा बर' बिनानावखौ आरो बिनिनो आंगो फोरोंगुरु पंकज थापा बिथाङा गोबां नाजादोंमोन गावनि फरायसाखौ लानानै सुपार डान्सार सिजन 5 आव देरहासार जानो थाखाय नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बे बोसोरनि 2025 मायथाइनि सुपार डान्सार सिजन 5 आव उइनार जानो हादियासै एबा देरहासार जानो हादियासै आरो गोग्गाथाव बाथ्राया बेनो जोंनि आंगो बिनानाव अपसारा बर'आ एसेबां गिदिर एसेबां गोजान जायगायाव मोसाहैनो हादों बेनो जों साफ्रोमबोनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा फैबाय थानाय समाव जों सापर्ट होनांगोन एसेबां हायो एसेबां थांनाय समफोराव जों गोबां माखासे बेफोरबायदिनो जोंनि गेजेरनिफ्राय मोसानानै देरहासार होनाय सापर्ट होनायखौ जों नुनो मोन्दों थिग बेफोरबायदिनो जों गासिबो सापर्ट होफिननांगोन नेक्स्ट जाहाथे फैबाय थानाय समफ्राव सोरबाफोर जोंनि गेजेरनिफ्राय बिनानावानो जा बिदायानो जा बिब'आनो जा फंबायानो जा जों सापर्ट होलायनांगोन जों माब्लाबाबो जोंनि गेजेराव सापर्टखौ खम खालामनाङा जोंनि गेजेराव जोङो साफ्रोमबोखौबो जों गाज्रि जाजोबनो हायो बेबायदि नङा जोंनि गेजेराव मोजां दं बेनिखायनो जों माब्लाबाबो सापर्ट होनायखौ जोंनि गेजेराव खम खालामनाङा आरो बेनो दुखुनांथाव बाथ्राया आरो मोजां बाथ्रायाबो बेनो सापर्ट होदोंमोन आंबो हानाय माने नाथाय माथो खालामनो बे समनि फाखन बियो नुखादों आरो जोङो जोंनि अपसारा बर' बिनानावनि मोसानायखौ बांसिननिख्रुइबो जोंनि आंगो अपसारा बर' बिनानावनि मोसानाया साबसिन आरो बेस्ट मोनफ्रोमबो मोसानायानो आंनि नोजोराव मोजां जादों बेखौ आरो माखासे बिजिरगिरि सायख'गिरि बिथांमोनानो बुंखादों जायफोरा सुपार डान्सार सिजन 5 नायो सप्तायै सप्ता बिसोर मिथिगौ जोंनि आंगो अपसारा बर' बिनानावा माबायदि मोसादोंमोन हाजासे नाजादोंमोन नाथाय माथो खालामनो थेवब्लाबो गोग्गाथाव बाथ्रा जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबां गोजान आरो बेसेबां गिदिर स्टेजाव मोसाहैनो हादों बेनो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बिदिब्ला आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।